बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागायबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनायखौ बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव गासै मोन 16 हानजाखौ मोननै जन फारियै बरिमाखा दखरा एबसु आरो राबां दखरा एबसुनि बेन्दोंआव दिनै जागायजेनो। बेनिनो बरिमाखा दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव गेलेनाय बादायलायनायखौ मिरु एबसुनि आफादगिरि रोमदोन बसुमतारिया बेखेवनानै होयो। गिबि बेखेवजेननाय गेलेनाय सिके दखरा आरो मसलपुर दखरानि गेजेराव जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बे मिशननि गेजेरजों दिनै 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखायै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय जिल्लानि जोङो इन्टार आनसलिक कम्पिटिशनखौ जोङो जागायबाय आरो बेनिनो मोननै साब डिभिजनाव बे खेलाया जागासिनो दङ। सालबारि साब डिभिजनाव राबाङाव जागासिनो दङ आरो नैबे मुसलपुर साब डिभिजननिया बरिमाखानि जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ। दा बेनिफ्राय जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो मजबुत टीम जोङो दिहुनगोन, जाय टीमा मिरु एबसुनि बानजायनायाव जानो गोनां खेलायाव जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय जोङो बाहागो लागोन। दा बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, समाज बेबस्थाखौ थिग खालामनो थाखाय। दा बेबायदिनो दिनै जोङो जोलुर गेलेनाय बादायलायनायखौबो जोंनि गेजेराव जोङो गोख्रों खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। आरो मानो होनोबा फुटबलजोंबो दिनै साफा दिनै गेलेगिरिफ्रा गावनि केरियार हिसाबै दिनै लाना थांनानै गावखौ सासे राफोद गेलेगिरि हिसाबै फसंनायनि गेजेरजों बुहुमाव दिनै सिनायथि जानो हानायनि जथेस्थ' लामा दङ। आरो दिनै जोङो मिथिगौ दिनै बर' दिनै फोरनि गेजेरावबोदि मोजां फुटबल गेलेगिरि दङ। दिनै जोंहा प्रमान जाबाय। जोंनि गेजेराव दिनै नेसनेल लेभेलाव हलिचरन नार्जारी दङ। हिन्जावसाफोरनिफ्राय दिनै अपुर्न नार्जारी दङ, जाय बिथाङा दिनै भारतनिनो मोनसे हान्जाखौ दैदेनगासिनो दङ। दा ओंखायनो बेबायदियैनो जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो केरियारखौ थिग खालामलांनानै बेबायदिनो जोङो साफा गोख्रों गेलेगिरि जोङो दिहुननो हायो नामा, जाय दिनै गेलेगिरिया दिनै गावनि केरियारखौ थिग खालामनायजों लोगोसे बर' हारिनि दिनै नामखौबो जाहाथे लाखिनो हायो। दा बेनि थाखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो गेलेगिरिफोरखौ जोङो दिहुनलांनायनि थांखियै बे 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ जोङो बानजायनाय जादों। जोंनि जिल्लानिफ्राय गासै 16टा टीम दङ आरो बे 16टाखौनो जोङो साब डिभिजन वाइसआव जोङो 8 राननानै मोननै साब डिभिजनाव बे खेलाया जागासिनो दङ। दिनैनि नैबे बरिमाखानि जावलिया देवान फोथाराव गासै 8टा टीमा बाहागो लागोन आरो बेनिफ्राय जोङो मोनसे चेम्पियन आरो सालबारिनिफ्राय मोनसे चेम्पियन दिहुननानै बे बरिमाखायावनो जोंनि फाइनाल गेलेनाया जागोन। आरो फाइनालाव जाय देरहायो बे हान्जाखौनो जोङो सेन्ट्रेला दैदेननाय जा बादायलायनाय बेवहाय जोङो बाहागो लागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।